लोगोफोर जायफोरनि फेस मोखाङा माने भेलु गोनां जायाना अब्लानिसिम नोंसोरनि भिडिअ माने भिउ फैनाय नङा। जायफ्रानोखि इउटुब गोदान खुलिगोन सानदों सेंग्रा सिख्लाफोर, नोंसोरनि महरखौ रावबो सिनाय मोनाबा नोंसोरखौ इउटुबाव रावबो माने नोंसोरखौ एक्सेप्ट खालामना लानाय नङा आरोना। ओंखायनो नोंसोरो जेसेबां हायो नोंसोरनि फेसखौ भेलु खालामनो नाजा, अब्लानोसो नोंसोर ससियेल मिडियाआव आगान सुरनो हागोन आरो। फेसबुकआनो जा इउटुबानो जा, नोंसोर जेब्लानिसिम गावसोरनि फेसखौ माने भेलु गोनां खालामना लानो हाया, नोंसोर माब्लाबाबो इउटुबाव साननाङा नोंसोर भिउस लाबोनो हागोन होननानै फेसबुकफोराव। ओंखायनो नोंसोर हायोबा नोंसोर गावनि फेसखौ ओरैबादि नाजा माने फेसखौ भेलु माने सिनाय मोननाय मानसिखौ नुनाय लोगो लोगो जों माने क्लिक खालामनो लुगैयो नालाय इउटुबफोराव। ओंखायनो नोंसोरबो गावनि फेस महरखौ माने भेलु खालामनो नाजा, अब्लानोसो जोङो साक्सेस जानो हागोन इउटुब चेनेल खुलिदोंबा मोनथिबाय। ओमफ्राय नोंसोरो जेब्लानाखि नोंसोरनि चेनेलाव भिउ फैया जायो, अब्ला नोंसोरो एसे जायफ्रानोखि पपुलार इउटुबारफोर दङ नोंसोर बिसोरजों लानानै एसे भिडिअ खालामनो नाजा। खाथि खालायाव थांदोंबा नोंसोरनि खाथि खालायाव थांदोंबानि बिसोरजों एसे थाफानानै नोंसोर भिडिअ खालामनो नाजा आरोना। अब्लाना नोंसोरनि बे थाम्बनेइलाव बिसोरनि फट'खौ नाय लोगो लोगो मानसिफोरा बिसोरनि फट'खौ नायनो लुगैनानै क्लिक खालामनानै नोंनि भिडिअ माने भिउ लाबोगोन आरो। ओंखायनो आं नोंसोरखौ बुंनो सानदों, जायफोरनिखि इउटुब चेनेल खुलिगोन सानदों भिउ फैयाखै नोंसिनाव मोनसे मोननै भिडिअ होगोन, नोंसिनाव मोनसेबो भिउ फैया मोननैबो भिउ फैया, नोंसोर माने भिडिअ खालामनो बानानै एसे गारनानै दंना। ओंखायनो नोंसोरखौ बुंदों आङो, जायफोरानोखि इउटुब खुलिदों नोंसोरो बे खाथि खालायाव थानाय जायफोरानोखि गेदेर इउटुबार बिसोरनिफ्राय एसे हेल्प लानोसोर हायोबानि बिसोरो जेब्लानोखि खाथि खालायाव लोगो मोनो बिसोरनिफ्राय नोंसोरो एसे भिडिअ खालामफा आरोना बिसोरो थांनानै, आरो एसे नोंसोरो भाइरेल जानाय क्लिपफोरखौ नोंसोर थांनानै एसे देखायहैदों, अब्ला नोंसोरनाव भिडिअ चेनेलाव भिउ फैगोन आरो। जेब्लानोखि मोनसे प्लेसफोरा भाइरेल जायो, जेब्लानोखि माबा माबि एसे भाइरेल जायो ना, जेनेबा मालायनि भिडिअखौ नोंसोरनि चेनेलाव हो बेखौ बुंनो थाखाय आं एसे भाइरेल प्लेस जानायफ्राव नोंसोर थांनानै भिडिअ खालामबाय दं, अब्लानो नोंसोराव बे चेनेलाव नोंसोरनाव भिउ फैनाय जागोन आरोना लोगोफोर। ओंखायनो इउटुब खुलिदोंबा नोंसोर एसे धैर्यथा, आरो नोंसोरो इउटुबाव गावनि फेसखौ एसे भेलु खालामना जावोब्लासो जों चेनेलाव माने भिउ लाबोनो हागोन आरो। एसेनोसै लोगोफोर, जै बर' हारिनि चेनेलाव गोदान फैदा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक होबानो जाबाय।